Hello guys. Good morning boyखौबो. नै खर' सासदोंलै बिरादनो सिखारनोसै दायो. ओमफ्राय नैबेयावहाय गलाघाट सिसुपानियावहाय मानसि दानस'नाय जायगाखौ खोन्थानोसै. हरावहाय बिराद खस्थ' जादों जोंहा. मानसि दानस'यो होननानै लाबोआखै. बिनि थाखायनो गैया. नै दायो जों नायहैनो माबा खोदोमफोर सोलिगासिनो. नायथिंबाय थादो लोगोफोर. जों दायो बेरायनानै दिन्थिनि माखासे देखायलांनोसै. नायलांबाय था मोखां सोखां सुवाखै मोखां सोखां सुना लानोसै जोङो. अके गाइस. दा बिदिब्ला नायलांदो. गाइस जों नै दायो बादानावनिफ्राय ओंखारबाय आरोना नै मोखां सोखां सुवाखै एकदम मेगनावहाय मैखि गोजा. नै बेनोमोन जोंनि सनितपुरनि थानाय जायगाया. नै बेनिफ्राय ओमफ्राय दायो बेयावहाय NCC सोलिगासिनो दं आरोना जों दा देखायलांजोबनोसै. नायलांबाय थानांगोन. नैबेनो जाबाय NCC गथ'फोरनि. So guys, नैबेनो नै गेटआहाय जों बिराद मैया फुङाव माने मैया भिडिअखौ लानो मोनाखै. नै दासो सिखारनानै लादों आरोना. मैया माने जोङोहाय बिराद खस्थ'यैसो फैनो मोनदों. नै ओमफ्रायो मा होनो माबा दंमोन नालाय. नै बिनो नायना ला फुंगावाथि सावरायमा मेला आरोना बेयो लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि. बिदिनो ओमफ्राय थावनि सिसुपानि बिया बाथौ थानसालि सांखान्थि जिल्ला गलाघाट आरोना. गलाघाट आसाम 28 आरो 29 डिसेम्बर 2022 जों दायो दखान नागिर थांगासिनो. ओमफ्राय दखानावहाय जों माबा मोनसे मुलि बाहायनो नागिरदों आरोना. बेनो जाहैबाय मा मुङा गोरलैथार. नैबे गोजोंनि थाखाय आरोना. बेखौ कलगेट बेनो मुलिया जोंनि फुंनिसिम बर'आव बेखौ जानलि दावाय हुज्रेट नै सानजायानो बाथौ थानसालि. मा लानो थगायजादोंब्रा नोङो. लाइन गैया होननानै थगायजाखानाय. आंना हले गुबुना ओइलै गैया. औ बथल लानांसिगोन दै नामा? गाइस दायो नै हाथाय होफैदों. हाथाय बाथौ गौथुमनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिर होनो थाखाय साखा फारा जाबाय. आरो बे समाव